हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव आसाम पुलिस कमान्ड'आ मोनसे लेटेस्ट आपडेट हगारदों बेनो जाबाय माखासे फिजिकल टेस्टनि सायाव दा बेखौनो जों नायगोन गोबाव खालामा 25 मार्चनि आपडेट दासो बेयाव पाब्लिश खालामदों नाथाय बेखौहाय जोङो पाब्लिशखौ नायोबा 25 मार्चनि बेनिफ्राय जों नायनोसै फैदो डिटेल्सखौ बाट एसेबां इम्पर्टेन्ट नङा बेखौ मिथिखागौ बयबो अब्लाबो मोनसे आपडेट होदों बिसोरो अफिशियल वेबसाइटआव दा बेखौनो जों बेयाव नायगोन फै जोङो नैबे आपडेटखौ नायनोसै डाउनलड खालामनानै दा रिलियाथ' जाबाय दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय बेनिफ्राय जोंहा उदालगुरि हिसाबै पस्टपन जाबाय 30निफ्राय जाफिनसिगोन आरो एडमिट कार्ड गोदान होबाय जायफ्रा फिमेल केन्डिडेट एडमिट डाउनलड खालामफिन थ' दानिया जोंहा बेयाव नायनोसै फैदो गोबाव खालामा जों बेयाव नायगोन बेनो जाबाय माखासे जोंहा मार्क्सनि सायाव जे नोङो बेसेबां रानिं खालामबा बेसेबां नाम्बार मोननाय जायो दा बेखायनो फार्स्टआव जोंहा खारनांगोन हौवाफोरा 4.8 खारनांगोन एबा नोंथांमोना फिल्डआव खारोबा 12 राउन्ड खारनांगोन आरो बेयाव 960 सेकेन्डआव खारनो हायोबा नोंथांमोना मोनगोन 20 नाम्बार थ' 20 नाम्बार मोननाय जागोन होनना बुंदों एबा 16 मिनिटनि आन्दाराव हाबोबा एक्सेलेन्ट लानाय जागोन एबा 20 नाम्बार मोननाय जागोन बेनिफ्राय नेक्स्ट टाइम टेकेन नोंथांमोना नुनो मोनदों 30 सेकेन्ड जुदि लायोबा अब्ला माइनास जालांगोननो बेनो जाबाय 0.08 माइनास जालांबाय थागोन आरो मार्क्सआ थ' बेखायनो नोंथांमोना 990 सेकेन्डआव खारनो हायोबा अब्ला मोनगोन 17.6 मार्क्स मोननाय जागोन थ' नोंथांमोना बेखौ डिभाइड खालाम 990 खौ नोंथांमोना 60 जों डिभाइड खालाम अब्ला ओंखारगोन बेसेबां मिनिटआव बेसेबां नाम्बार मोननाय जायो अके थ' बे क्लियार जाबाय जायखिजाया एक्सेलेन्ट खारनांगौआ जोबोर इजि नङा बिराद हार्ड जागोन 16 मिनिटआव फोजोबनांगौआ थ' बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना टाइम टेकेन 1200 सेकेन्डआव नोंथांमोना बे समावहाय खारनो हायोबा थ' नोंथांमोना नाय अब्ला 10ल' मोनगोन अके जुदि नोंथांमोना 20 मिनिटनि बारायाव नोंथांमोना खारोबा डिसक्वालिफाइड जागोन बेखायनो सेस्था खालाम जायखिजाया 20 मिनिटनि आन्दाराव हाबनो नाजाथार अब्लासो 10 मार्क्स मोनगोन एबा क्वालिफाइड जानो थाखाय नोंथांमोना खारोबा बेनो जाबाय 10 मार्क्सल' मोननाय जागोन अके बेनिफ्राय नोंथांमोना एसे 1 सेकेन्ड बारा लेटबानो थ' डाइरेक्ट रेजेक्ट जागोन बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां क्वालिफाइ खालामो बेनिफ्राय मेक्सिमाम नाम्बार मोनगोन बेनो जाबाय 12 एबा 13ल' मोनखागोन एसेबां एक्सेलेन्ट थांनाय नङा बे आसाम पुलिसनि रानिंआव एबा कामान्ड'आव थ' बेनिफ्राय हिन्जावफोरा नायदो 9-10 सेकेन्डआव खारनो हायोबा एबा बिनि खमाव खारनो हायोबा नोंथांमोना मोनगोन 20 मार्क्स मोननाय जागोन दा एसे 2 सेन्टिमिटार एबा टाइम सेकेन्डनि थाखायनो माइनास जायो बेखायनो 9-10 नोंथांमोना बे सेकेन्डआव खारोबा 20 नाम्बार मोनगोन नाथाय 9 नोंथांमोना 30 सेकेन्ड एबा एसे बारायबानो अब्ला मा नोंथांमोना नायदिनै माखासे माइनास जागोन बेनो जाबाय 0.1 मार्क्स एबा नोंथांमोना -1 जालांबाय थागोन बेखायनो 940 सेकेन्डआव हाबोबा मोनगोन बेनो जाबाय 17 नाम्बार मोनगोन आरो जास्ट क्वालिफाइल' जायोबा 10 नाम्बारल' मोनगोन दा जायखिजाया टारगेटआ क्वालिफाइड जाथार बेनो जाबाय 20 मिनिटआव हाबोबाबो 10 मोनगोन बेखायनो हाबथार आरो 20 मिनिटनि 1 सेकेन्ड बाराबा नोंथांमोना माइनास एबा डिसक्वालिफाइड जागोन बेखायनो 20 मिनिटनि आन्दाराव हाबथार जायखिजाया क्वालिफाइड जानो थ' बेनिफ्राय 100 मिटार्स दं हौवाफोरा बेनो जाबाय 15 सेकेन्डआव 100 मिटार्स नोंथांमोना खारथारनांगोन जाहाथे नोंथांमोना क्वालिफाइड खालामो बेनिफ्राय हिन्जावफोरा लं जाम्पआ बेसेबां बारनांगौ बार हौवाफोरा बारनांगोन 17 फुट बारनांगोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफोरा नोंथांमोना 14 फुट बारोबा एक्सेलेन्ट थांगोन थ' 13नि एसे बारा बेखायनो 14 टारगेट खालाम एक्सेलेन्ट थांनो थाखाय स' दानिया मिनिमाम बारोबा 10ल' मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना 8.69 सामथिं बेबायदि दङ दा 8 सामथिं बारनांगोन मिनिमामा डेट मिन्स नोंथांमोना 9 फिट बारथार 9 फिट बारबासो 10 मोनगोन अके थ' बेखायनो दानिया जोंहा 410 सेन्टिमिटार बारोबा एबा नोंथांमोना 14 फिट बारोबा अब्ला मोनगोन 20 नाम्बार मोननाय जागोन थ' बेनिफ्राय 100 मिटार्सआव मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना टाइमा मेक्सिमाम 18 सेकेन्ड मोनगोन हिन्जावफोरा बाट नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां क्वालिफाइड जायो आरो हौवाफ्रा 100 मिटार्सआव नोंथांमोना 15 सेकेन्डल' टाइम मोननाय जादों थ' बेनिफ्राय काट अफ बेसेबां थांगोन फिजिकेल आन्थायाव साइक'मेट्रिकनि अनगायै बेसेबां थांगोन बेनि सायाव जोङो रायलायोबा दा हमना ला जोंहा कामान्ड' होनाय लोगो लोगो जोंनि लं जाम्पआ एक्सेलेन्ट जाथारनांगोन अब्लासो बेनिफिट्स दङ एक्सेलेन्ट थाथारनांगोन बेनिफ्राय सिनाबावबो एक्सेलेन्ट थानांगोन दा सिनाब होनाय लोगो लोगो मिनिमाम 4 दङ बेनिफ्राय मेक्सिमाम 14 थ' मेक्सिमाम नोंथांमोना खालामथारनांगोन अब्लासो 20आव 20 मोनगोन दा जों हमना लाबाय जोंहा रानिंआव 15 अलमस्ट जों 15नि बारा मोननायखौ नुहुराखै दा 15 मोनोबा जों हमना ला ओरै 40 प्लास जोंहा 50 55 जाहैबाय बेनिफ्राय जोंहा माखासे 100 मिटार्स दङ थ' जोंनिया दायो 55 जाथ'बाय बेनिफ्राय 100 मिटार्सआव नोंथांमोना 15 मोनोब्ला
अब्ला जोंहा 60 जोंहा जाहैबाय 60 आरो 70 जाहैबाय थ' 70 नि खाथियावनो थाहैगोन जोंनि काट अफआ 70 नि खाथियावनो थाहैगोन 80 नि गेजेराव हौवाफोरा दा बेखायनो नोंथांमोना 68 निफ्राय 70 नि गेजेराव लानाय जाथारनांगोन अब्लासो चान्सआ थागोन हौवाफोरा बेनिफ्राय हिन्जावफ्रा जोबोर खम जायो हिन्जावफ्रा नोंथांमोना जास्ट नोंथांमोना 48 निफ्राय थ' नोंथांमोना 52 नि गेजेराव मोननाय खालामथार बेनो जाबाय हिन्जावफोरा अनलि 60 दङ नालाय बेनिफ्राय हौवाफोरा 80 दङ फिजिकेलाव बेनिफ्राय साइकोमेट्रिकआव दङ 20 थ' 20 आव नोंथांमोना 80 निफ्राय थ' 17 नि गेजेराव जायखिजाया 16 निफ्राय 80 नि गेजेराव लानो नाजाथार अब्लानो फाइनाल लिस्टआव फैनायनि चान्सआ थागोन